나 근래 뭐 갖고는 몰라. Tambah isi bis tuh pakai. इंराजी शनिवार आरायखालि मोनानि अनुमान Malas sekarang na. Sabay din ako. रिंगाङाव नों बिफानि Ini dengan मुङै saya. जों सानैनि जुलिनि थाखाय बान्दोबा बाथौनि गेजेराव जरा जुलिनि आसा जरा सावबाय Hai, naputog galing ko. जरा Naputog galing ko. बनानै लायबाय गोथाराव फिथाइ सामथाइ गोदै गोबांनि प्रसाद मुथा गय फाथै जरा थालिर फिथाइ बिजाबनि सायाव बावदोंसै नों बिफानो आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि नों बिफानि खाथियाव